खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गाहाय रादाबाव दङ बोखावै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हाथिपथि दालाइ ब्रह्म इग्गालय लाइस्रि सेन्टाराव सानथामनि हाबाफारिजों 12, 13 आरो 14 अक्ट' सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। नैथि साननि हाबाफारियाव फुंनि मेट्रिक इग'खौ दैदेनो सारिदुवार आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय फोसावगिरि नारायण ब्रह्मआ। नैथि हाबाफारि बादियै धोरोम सानथौ बिजिरनाय हाबाफारि जायो। बे धोरोम सानथौ गेजेरजों बिस्वनाथ आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनि खुगा लाइसि सोरांनि लामाखौ बिस्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि सन्तोष बसुमतारी बिथाङा बाहागो लानायनि गेजेरजों बेखेवनानै होयो। क'क्राझार कर्टआव 5 कौटि रांजों बार एस'सिएशननि गोदान बिल्डिं लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै साफ्रोमबो मागो दमासिनि गाहाय हामलायथि बावहरदों मानव सेवा संघनि आफादगिरि जाफुंसार कन्ट्राक्टर बिरखं बर'आ। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो मागो दमासि फोरबोनि मुङाव मंगलदै रायजो राजाफोरा मासे गेदेर ना गिफ्ट होदों होनना मिथिनो मोननाय जादों। हादोरनि इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन (UPSC) एग्जामनि रिजाल्टखौ फोसावबाय। अरुणाचल प्रदेशनि तेनजिं यांकीआ बे एग्जामाव उथ्रिसारबाय आरो तेनजिं यांकीखौनो अरुणाचल प्रदेशनि फार्स्ट आइजो IPS अफिसार होननानै खौरां मोननाय जादों। बलिउडनि डंकी फिल्मआ 2024 मायथाइनि अस्कार एवार्डनि थाखाय सायख'जाबाय। शाहरुख खान आरो तापसी पन्नू फाव खालामनाय सावथुनखौ बयनिख्रुइबो मानगोनांसिन एकाडेमि एवार्ड 2024 नि थाखाय गथायदों होननानै बक्स अफिस वर्ल्ड वाइडआ फोसावदों। थारैनो डंकी सावथुना अस्कार 2024 नि थाखाय गथायजानाया शाहरुख खान आरो दिथागिरि राजकुमार हिरानीनि थाखाय जोबोर गोग्गाथाव। राजकुमार हिरानीजों दिथा होजानाय शाहरुख खान आरो तापसी पन्नू फाव खालामनाय दोंसे सावथुना थांनाय 2023 मायथाइयाव 21 दिसेम्बराव रिलिज जादोंमोन आरो डंकी सावथुना गासै 452.87 कौटि रां आरजिनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। एम्बुलेन्स गारिआ हाखराव सौग्रावनानै बाज्ल'नायजों थैनाय सुबुंनि देहायाव जै फैफिनदों। बे सोमोनांथाव जाथाया जादों हारियानायाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला 80 बोसोर बैसोनि दर्शन सिंह बर'र मुंनि सासे सुबुंखौ पान्जाबनि पटियालानि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामगिरिया दर्शन सिंह बर'रखौ थैबाय होननानै फोसावदोंमोन। बेनि उनाव दर्शन सिंह बर'रनि गोथै देहाखौ देहा फाहामसालिनि गंसे एम्बुलेन्सजों करनाल खाथियाव थानाय दर्शन सिंह बर'रनि न'सिम लांबाय थादोंमोन। बे समावनो गारिया हाखराव सौग्रावनानै बाज्ल'दोंमोन आरो जिउ गैयै दर्शन सिंहनि आखाइया मावखांदोंमोन। दर्शन सिंहनि आखाइ सोमावनायखौ बिनि फिसाज्लाया नुदोंमोन आरो बिबौनि बिखा मावखांनायखौ मोनदांनानै खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन आरो देहा फाहामगिरिया दर्शन सिंहनि देहायाव जिउ दङ होननानै फोसावो आरो फाहामथाय लाबाय थादों होननानै खौरां मोननाय जादों। मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान (MMUA) बिथांखिनि गेजेरजों 3 गथ' गोनां आइजोफोरनो राङारि अनसुंथाइ होनो फोसावदों सोरखारा। MMUA बिथांखिनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय जेनेरेल आरो OBC थाखोनि आइजोफोरा 3सिमल' गथ' जोनोम होनायनि सिमा थागोन आरो ST एबा SC हारिनि आइजोफोरा बे बिथांखिनि मुलाम्फानि थाखाय 4सिम गथ' जोनोम होनो हागोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिबावदों दि उत्तराखन्ड आरो गुजरातनि उनाव आसामा समान नोगोरारि आयेन लाबोग्रा 3थि रायजो जागोन होननानै। बेजों लोगोसे बुंथिबावदों दि MMUA बिथांखिया थांनाय 2021 मायथाइयाव फोसावनाय 2 गथ'फोरनि खान्थिजों गोरोबनाय होननानै। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव ततलापारा गामि बाथौ समाजा दमासि मागो बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। मैयानि बे मागो दमासि फोरबो बरायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला BJPनि गाहाय नेहाथारि जौस्रां बर'आ। मख'नो गोनांदि ततलापारा गामिनि गासै रायजो राजाफोरा ज'यै साहाजों फिथा, एन्थाब, अनासि, लारु बायदि मागो फोरबोनि गोथौ ओंथिखौ इयुन जोलैनो फोरोंनो जुनै लादों होनना फोरमायथिदों। लोगोसे मागो दमासि फोरबो समाव गामि आफादा गोबां बायदि बारायनाय हाबाफारि लानायखौबो खौरां मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।